Hello लोगोफोर वेलकाम बेक टू संसार दैबानु आनदर ब्लग स लोगोफोर आङो बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर थ' गाज्रि मोननो नाङा आं बेखौ जास्ट मेमरि हिसाबै आङो बे भिडिअखौ होफिननाय जाबाय आरोना जेब्ला आङो दिल्ली थांदोंमोन नभेम्बरावहाय दिल्ली थांनाय समावहाय मोननैसो भिडिअ क्लिप्स लाना दोनदोंमोन जिहेतु आङो लोमजाना दङमोन बेखायनो आङो भिडिअखौ होनाय जायासैमोन आरोना बिनि उनाव होगोन साननानै बिदि एडिट खालामनाय जायाखैमोन दायो होनाय जाबाय आरो थ' लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो जोङो बहा बेरायनाय बेयो जाहैबाय मा होनो मा जायगा मोनथाय आं बेखौथ' मिन्थिला इन्दिरा गान्धी खाथियावमोन आरो इन्दिरा गान्धीनि न' खाथियावमोन थ' ओरैबादि मोजां भिउफोरा थ' आङो लालांबाय थाबाय आरो भिडिअखौ लोगोफोर जोङो कार रिजार्भ लादोंमोन आरोना लोगोफोर गासै जोङो 8 जनमोन बेदा खोरोमदाव ओमफ्राय बिदि फंबाय साथाम दोङो ओमफ्राय लोगो सासे दोङो आरोना आंनि ओमफ्राय गासैबो जोङो रिजार्भ हेलौ लोगोफोर नै जोङो लटास टेम्पोलावहाय मोनफैबाय लोगोफोर दायो गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसिफोर फैयो नै बेवहाय बिराद टाइम सर्ट लानानै फैदो आरोना लोगोफोर नै दायो मोनफैबाय जोङो ओमफ्राय एसे गिदिंग्रोनोसै जोङो स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर लुक्सखौ नायदो लोगोफोर नै जि समायना लोगोफोर ओरैबायदि मानसिफोर फैयो होंगो दोंगो होनायनि लुक्सफोरखौ नुदों ना लोगोफोर ओरैबादि समायना नै पिक्चार लागासिनो दिल्ली हट के नहीं यार नै लोगोफोर जोङो दायो बेरायगासिनो आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि फैयो लोगोफोर नै लोगोफोर बेरायगासिनो बै बिबारनि लुक्सखौ नुदों ना लोगोफोर बै सिनारिखौहाय ओरैबायदि समायना बियो आयौ आंथ' फार्स्ट टाइम नुदोंना बेखायनो बिराद मोजां नांदों आरो ओमफ्राय आंथ' फैनो बिराद एक्साइटेडमोन आरोना बेवहाय नै लोगोफोर फरेनारफोरा जि फैयो बेवहाय बिसोरो इन्डियाखौहाय बिराद मोजां मोनो खोमा बेखायनो बेयाव बिराद बेरायनो फैयो आरोना लोगोफोर लोगोफोरनो बेरायगासिनो मेगनखौनो बोरैबा मोनजोब्बाय आं लोगोफोर मोस्लिबनो बेरायबाय थादों नायलांबाय थादों लोगोफोर
A to Z थ' भिडिअ'थ' लानो हानाय नङा जाखिनि हायो बेखिनिखौनो दिन्थिलांसै आरो ना लोगोफोर जाखिनि जोङो दायो मोनफैबाय आरो ना लोगोफोर बेवहाय सेन्देल जुथा सोनो मोना आरो ना लोगोफोर बेफोरावनो गालांनांगौ ओमफ्राय नै जोङो बेखौहाय गालांनो नागिरदों नै साफायाव मोनफा नै लोगोफोर दायो सेन्देल जुथाखौहाय मनायाव बेवहाय सोनो होयो आरो ना लोगोफोर नै बेवहाय सोनानै दायो बेवहाय दोननो थांगासिनो ओमफ्राय बेवहाय दोननानै जोङो थांसै हनै बिदा खोरोमदावा सिगां थांग्रोबाय आरो ओमफ्राय जोङो नै फंबायमोनजो ओमफ्राय लोगोमोनजो थांगासिनो बिराद होंगो दोंगो मानसिफोर फैयो आरोना लोगोफोर ओरैबायदि समायना नै जोङो सिरियाव गाखोबाय लोगोफोर नै दायो नै बिबारखौ नायलाय लोगोफोर मासे समायना गायनानै दोनदों बेवहाय एनि टाइम मानसियानो जोबा आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि जायो माबा फुंनि माबानिफ्राय होनदों नामाथाय 6 निफ्राय 6 AM निफ्राय 5 AM आव क्रस जायो खोमा गाहायनि भिउखौ नायदो लोगोफोर नै भिउखौ नायलाय जा समायना सिङावहाय फन जेबो लानो मोना आरोना लोगोफोर बेखायनो जेबो दिन्थिनो हायासै नै दैखौ नायलाय लोगोफोर जोङो टाइमानो बिराद सर्ट टाइम आरो बेखायनो जोङो एसे थाबनो थांसिगोन जास्ट सिनलि आन्था थाब्लानो जाबाय माबाफोरा भिडिअ'बाबो फटकबाबो आं बारा फट' खेबासै मोननैसोल' खेब्बाय आरो नै बिथिजाय फारौ दङ फारौखौ नायलाय लोगोफोर जि बुरजा फारौआ नै लोगोफोर दैखौ नायलाय बेखौनो बुङो आरो ना लटास टेम्पोल जोंनि बर'फोराबो गोबां फैदों नै बे प्रग्रामाव फैथावथावनो बेवहायबो बेरायनानै थांफादों लोगोफोर नै लोगोफोर जों दायो थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर नै दायो थांसिगोन जोङो टाइमानो बारा गैया आरो ना लोगोफोर बहा बेरायनाय जायो एसे नैबे ब्लगनि गेजेरजों दिन्थिनोसै नै बिदिनो फंबायमोनहा केमेरा खेबगासिनो फैयाखै बिसोर ओमफ्राय आं ओंखारबोग्रोबाय लोगोफोर गारामाया जाला दे लोगोफोर बिराद बोरैबा मोनजोबबाय ओरैबादि मानसिफोर फैयो लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बाय दे लोगोफोर बेरायनो हेमंत बोल रहा हूँ बोला तारन हार जी अच्छा वो सामान वहाँ पे पहुँचा जों बेलेगफोरखौ नायबाय थानो सोलाबला आरो ना लोगोफोर बिराद हाखु दाखुनो थांसिगोन थ' बेखायनो जोङो आरो बेखिनिखौनो एसे दिन्थिबाय आरो लोगोफोर
அப்புறம் தேடணுமா அப்புறம் அவட்ட போடணுமா बे माबाया हाबलांनो मोननाय नङाबा हाबनो जूता चप्पल के लिए अभी अभी उतर जाएगा अच्छा पहनो चलो ₹100 रास्ते का मत सिस्टम है ₹100 का जोड़ा ₹100 का जोड़ा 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 ₹100 जोड़ा रास्ते का मत सिस्टम है रास्ते का मत सिस्टम है जोड़ा ₹100 जोड़ा जोड़ा ₹100 जोड़ा ₹100 जोड़ा कटोरा चलेगी भाई Nay लोगोफोर बिबारफोरखौ नायलाय जि समायना They were Iranian, so either they are Persian. लोगोफोर जोङो नै दायो थांफिनगासिनो भिउफोरखौ नायलाय लोगोफोर ओरैबादि समायना बिबारजोंनो बुंफबजोबनाय आरोना नै बिथिजाय फरेनारफोरा जि किउट किउटखा जोंखौथ' बङालिसो सानगोन लोगोफोर इसोरनि खाथियाव थाबा आंना जोबा Six speed ups and all say. Six feet big and I will take this फिर क्या करोगे? So लोगोफोर दायो ओंखारलांफिनबाय आरो जोङो नै थांनो लाबाय ओमफ्राय बै फैबाय थानाया बियो फंबाय ओमफ्राय आदा मोना फैगासिनो आरो लोगोफोर दङ इदि थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जाखिनि हायो दिन्थिबाय थेंक इउ स' माच जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनि